যতনো মেদেনি বিসিংতে আমবাইয়া ফারো बिनि जों सेमेरा पुलिं स्टेशनाव फाइजाक और जागाव प्राय 1096 भोटार दङ भोटारबो गोबां प्लास अरनि जे अफिसार फायनाय बरनि बाहायनो आसो स्पिड खायबै सामोन खायनायनि रोंयानि बागैनो दिनै अमाहायजों जाखा पहिलाव साइटा खामानि आगोल इलेक्शन कमिशननि गाइडलाइन दङ जे पुलिंनि ग्राउन्डआव फायखा हिंखे साइटानि परे जेसेफान ओंथों बरनो स्लिप रवै हपुंखे हपुं बरनो बुदरवानि राइट्स दं जेहेतु भोटार्स राव पुलिंनि ग्राउन्डआव साइटानि आगे सफायखांखे बनो मारो नाय बसि गाइडलाइन बेबा अरनि अफिसार राव बनो आसो काहांखि साइमेयाना हानि बांगै जे साइटानि परे हिंखे तेरो रलिया रहि पाव बांलायै थागलाया कइ दंहा आं निजेबो आरवाइ कक सालायखा रिटार्निं अफिसार बे कक सालायखा जे और जागा 20 नाम्बारो माहाय दंहा इसा नायदि दानि बांगै हाय गे आरो निजेबो सावो जे चाइटानि परे बरनो बुट बन्द खायरुनाय हि आंनो सावहनै सावो जे आं साका नों अमाहायके इन्स्ट्राक्शन मन तो चाया बरनो जतनो स्लिप मारनाय पुलिं ग्राउन्डआव थांहा बरनो नों मारनाय हाय हनै सामोन यागोलो ब अरनि इन्स्ट्राक्शन ओइ बरनो जतनो स्लिप रफिका गे स्लिप रमानि यागोलो प्राय 200 जन मतो 176 बरनो स्लिप रजाखा गे 176 जेहेतु स्लिप रजाख गे और लाइन तो तंसनाय प्राय 1 घंटा मतो नाङै थांनाय गे बुट हाय तेवासा कन्टिन्यू खाइफिमानि सि प्राय 5टा काइ थांबाय गे चाइटानि सिमी 5टा जरा प्राय 1 घंटा गैप बनि सिगाङाव बिसा कक सालायमेन र किसा गैप गे हानिबाङैनो और जागा डिस्टारबेंस खा दोखा दिले खा हानिबाङैनो ताबो प्राय बोसोर 6टा कानानि नाय दंखा ओ जरावबो और जागाव लाइन बासालाइजाक बडनानि बाग के सर अरनि अफिसार के साइटम बरक ताबो साइटम जारा ताबो बुड दरनि लाइन बासाजाक समय द थांमै दंखा बरक ताम सर बरक तो ताबो स्लिप रजा अलरेडी स्लिप माजा जे स्लिप माजा बरक तनाय 176 बरक स्लिप रमानि बिसिङो जे स्लिप माजा बरक बुट मारनाय हरके हर हपुंखे हपुं आइ फेन मारनाय बरक मारनाय बसि इलेक्शन कमिशन गायदा सरकार बुनि खायना तथं कासि बायदिखा दाबो सेन्टार बानि पुलिस सेन्टार इभेम मस्त प्रब्लेम हुआ सर कमे बरक जाखाना सर बनि बाङैनो दिलेङो इभेन्ट नस्ट माने इभेन्ट डिस्टार्ब माने बहुत टेक्निकल मैटर जे इंजिनियर थाय बरक नायफैखा इसा मासा माने टेक्निकल इशू आगिरो गुङै नुमान बनो तो जतनो माने एक्सेप्ट मा खायने जेहेतु मेसिन रिलिज ब माहाय माने टेक्निकल इशू फाय माने तो फने अरनि तामसने जे ऑफिसर बरक बहायनो चार्जर दं साथरै दं दिले माने तो मेसिन नस्ट माने तो बरनि ऑफिसर नि बेस करे जे और स्लिप रजा बर अबैसु बोर्ड मारनाय जों हानि बाङैनो और बरनो साइज खायनायनि बागै चुबानानि बागै जों और जागा बर इबासे फाय माजा फैजा